दे लकेशन थाबाय नाय हौवाखौ नाय खेबग्राफ्राबो नै गुड मर्निं जय देवानीनि गोथार जुलिनि गुड मर्निं उन्दुखायाखै नामा राबा नुबाय मोजां नुबाय मोजां उन्दुदों दा नों देलायबाय आंना जाबायलै बारा नाङा आयौ आर्टिस्टआबो देखाय हनै नै फोसाबग्राया बेनो हाब बयनिफ्राय फैखोलै फोसाबग्रायालाय फुथुखायाखैसै दा हिनजाव गोदानखौहाय थिनथायानो सफैयो बायदि खोनादों नैबे बिब' बे हौवा गोदाननि बिब' आरो नै बिनिबो बिब' दंबाव सासे औ आयौ मा नाममोनलाय गाबदोंसो बाबु आंखौ बेसेबां लेथ्रा नुयै नुथुखादोंसैलै दुगैथ'वा आं र' बेखौथ' खैबार गाबज्रिखो फोजानाया ओरैबायदि आं बुंखादों देवानि नैलै देवानि आं बुंखादोंमोन ना नोंनि 1 घन्टा सिगां बेखौ फोजाग्रो होमब्लासो टाइमा मेकआप जायो होननानै आं थाङा दुगैनो रोंखादोंमोन दुगैनायाव माथो एसे गोबाव लायो बिलाय जाया बेखौहाय आरो बेखौ होनानै रोंखादों एसे माबा नोंखौ आलदासो देलायहोसिगोन नामा नोंसो देलायहोसिगोन नामा फिल्मखौ मा होखो बायो नोंनो मा होखो बिजौनिफ्राय देखायनोसै देखाय बाहेरायावल' गानजानानै एसे दाम गोसाखौ लाखादों आं बिसिनि देरा देखायखादोलै ओइ जाबायरा बायराव गाननो मोनसेबा ओमफ्राय नैबे गाननायनि मोनसे औ खन्नाखौ दा देखायजोबसै नङा दा देखायबावनोसै आं हिलाय गालाफ्रि दंबावसो लोगोफोर जिखुनु दिनैहाय लोगोनि हाबा जिखुनु हाबा जायोना जाया बुंनो रोंलिया बेनो फाइनालबो जानो हागौ बावला बेनिबो बारा गैला बावला आलदा ओंखामखौ जाखुमाजोबबायसोमोन बिसोरो माने सानसुला जेरै बेनि बे साइसमोन आरो मिथिबाय साइसआ आंबो नागारखाया जाफाखायो बेसोर बयला बेसोर आं एफा बुरजा जायाना बेदरखौ बिदा नङा महायनि ए नों बेंटलनिसो आच्छा बारा गोजाननि नङा हिनजाव गोदानाबो खाथिनिनो गोदो गोरलैयावनो साइकेलजों लायस'बायबाय थालांनानै नुखादों नामा जोंना मादैयानो हौवा गोदाननि बिमा आरो आदैया बिफा जाहैबाय दसे उनावनो बिथांमोनखौहाय गिर्जायाव लांसिगोन चार्चआवहाय नैबे बिब' जाहैबाय सासेयालाय फैथ'वाखै देवानिया गाब्ला मोदै फुगाना होनांगोन नोङो बे गाब्रोङालै इयो बिथांमोनखौहाय गिर्जायावहाय लाबोगासिनो दङ ओमफ्राय न'आबो बेयावनोखालै नै उसुङावनोखा ससेल' थाबायखानांगौ देवानिने 10 मिटारल'खा
नायदो नै लोगोफोर शिमलगुरि बेप्टिस्ट चार्च एन्ट्रि जाबाय दायो आरो हामबाय होयो जोंनि मन्दिरनि मानगोनां फाल' आरो मानगोनां दिखन नेहाथारि आरो बेजों लोगोसे जोंनि बिमाफोरनि दैदेनगिरिफोर दं बेवहाय आं बिथांमोनखौबो हामबाय होयो बेजों लोगोसे जोंहा बे एरियानिनो सानै मानगोनां पास्टर बिथांमोन दङ आरो बेजों लोगोसे दिनैनि समावहाय बे गोथार न'आवहाय जुलि लानो फैनाय सानै हौवा आरो हिन्जाव गोदान आरो बेजों लोगोसे सहाय खालामनो थानाय सानै जोहोलाव आरो सिख्ला आं नोंथांमोनखौबो हाजासे हामबाय होयो हामबाय होनायखौ नोंथांमोन बयनोबो होग्रोनाय थाबाय आरो आंनि अननाय गोजोननाय नोंथांमोन बयनोबो आरोबाव होबावनाय थाबाय दा बे समावहाय जोङो गोथार न'आव हाबनायनि सिगां आं मोनसे बाइबेल फरायगोन ओमफ्राय बिनिफ्राय गुसुं आर'ज खालामनानै जों गोथार न' फारसे जोङो थांगोन दा बेवहाय इब्रायारिनि लिरनाय 13 सारिखौहाय आङो फरायगोन दा बेवहाय बेबायदि मोनसे जोंनि गोथार बाथ्राया जोंनोहाय थुलुंगा होयो नैबे बाथ्राखौहाय आङो फरायगोन हाबा खालामनाया बयनिबो मानिजाग्रा आरो बिसि बिसाय फोथायनायाव थाथारनांगोन इसोरा बे फरायनायनि सायाव थानानै गिदिर बोर होथों दा संनाय खावनायफोरखौ नोंथांनो एसे देखायनि आङो दा टाइम मोननाय नङा माथो दे एसे बेस्थ' दं बेस्थ' माने बेवहाय स्टेजाव थानांगोन मेथाइ रोजाबग्राफोर फैगोन ओरै साहा फुदुंगासिनो दं नै ब्रादारमोननि दायथ' साहा फुदुंनाया देक्सिनिखा दा साया दंबावो थौसे दंबावो जोबब्लानो जानदेरगोन नामा दै दुंबानो जायो ने ओमफ्राय आगनदाय मैसो आगनदाय थोंब्रै दा बिनि अस्थानानो जासिगोन रावबो दैदेननो मोननाय नंला ओमफ्राय जानांगोनलै बा ओमफ्राय खोनाफैदोंमोनबा औ मैसो आगनदायनो फुनानै हाबानि दा औ जानांसिगोन रुमान खाथिखालै जोंना जानांगोन खिन्थु रुमान खाथिखा बोथ्रोखागोनल' दा एसे डाइनिं हलफोरखौ संनायफोरखौ एसे देखायहैनि आं नोंसोर खामानि मावनायफ्रा दाबो जोबाखै नामा दै हाबा एसे दंबाव थानो हाखायासैलै नै हौवा गोदान बिफाया आयै खुसियानो लाजाखालै आदै खिन्थु नों नोंनि मान सनमानखौ लाखिबायलै आदै आं नुफेराखैमोन बेबायदि एफा गिदिर डाइनिं हल मोनब्रै गाहाम खालामबाय आयौ हाबाब रायजोफ्रानो एसे गोबां फैगोन ओंखायनो बे रायजोफोरखौहाय माब्रैब्ला माने बिथांमोननि गोसोखौ गोजोन होनो हागोन आं बिनि थाखाय माने रेडि खालामदों बिदिनो फैनाय मानसिफोरनोहाय खबसे ओंखाम जाहोनानै गोसोखौ गोजोन होनो हानायफोरबादि आं बेखिनि थाखाय माने बे बुस्थुखौ रेडि खालामनाय जाबाय बेनिफ्राय नायनाय खुना होनाय बेखौहाय आं गासैखौबो एरियानि माखासे मानसिफोरनो ओमफ्राय लोगोसे गिर्जानि मानसिफोरनोहाय आं हगारनानै होजोबखाबाय बिथांमोनानो गासैखौबो नोजोर होगोन आरो जाहोगोन लोंहोगोन आं बिथांमोननो गासैबो दायथ'खौ होजोबबाय हगारना होजोबबाय माने जेन रावबो खबसे जाहोआलासे थांनो हायो बेखिनिखौनो बुंनानै हामबायसै आदै फन फैबाय आलासिफोरनि फन बियो रिसिभ खालामदो मानगोनां आलासिफोर ओंखाम जादों नै आमथिखानि सारलै आमथिखानि सार ना नोंना जोब्बायानोसै आदा जोब्बाय आंनिनो मैयालाय बहाय थाङा नुवाखिसै आं मोनानायखाय फैयाखिसै आं आदसा मोनायावथ' फैयासै सानावथ' हागौमोन ना बेस्थ' हायोमोन हानायालाय नोंसोर दंफैखायो होननायखाय एसे बसफ्रा दंफैखायो नालाय ओरैनो बिदाफोर जाजोबगोन सोमोन्दोआवहाय मा होनदों गयारि साहेब फ्रेजानि बिफा सोरनि बिफा अ बे जोंना प्रेजेन्ट ब्रादारा आदसा बेयावनो खानदां गामियाबो ने खुंगुरियाव दे ओरै ब्रादाराथ' बेयावनिनो ब्रादार अलंबार
आमाय बड'लेण्ड टाइगार बड'लेण्ड टाइगार लाइट बड'लेण्ड टाइगार हिनजाव गोदाननि बिदा बरा बे बे हिनजाव गोदाननि बिदा जाबावो हिनजाव गोदाननि बिदा जायो औ आं बिदा फंबाय फिसा बिदा बिनानाव मुंखौसो आं मिथिया नालाय आदाया आं खोन्थाहरदो सामुएल नार्जारि येस है आं बावोल'लै सिगां लोगो मोनखाबाय आं सिगां लोगो मोनखाबाय मोजाङैनो बिसिनि रेफारिरा जों सिनियर नङा माथो जों टिममेट खाद्रा औ सिनियर रेफारिया जोङो जोंना ब्रादार बेबो जाख'गोनलै ने जुलि जाख'गोन बेबो जाबाय ए आदसा नोंबो जाबाय नामा जायाखै औ बेसे जाख' सासे नांगौ मा मोनबाय बिफा जाबाय आदसा दे खामानि मावख्रुबबाय थानाय नुदोंलै आंबा नोंखौ मैयानिफ्रायनो बिरादनो औ दैनि मा होननांगौ औ दैनि इनचार्ज सानै गथ'नि बिफा जाबाय दायो औ ओमफ्राय ब्रादारा मावग्रा दा दे जादो बिसोरो मोजां जालै कालचारनि मानसि गोजा कालचारनि द्राम दामो बियो आमथिखा एरियानि कालचारनि सेक्रेटारि खान्दां औ ओमफ्राय नों जाबाय बेसिस्ट दाबो दामो दा बा सिनियरबो दंना रिजोमा दाबो दंना औ आमथिखानि सिनियर ओमफ्राय नै खेबसे खोन्थाफाबावनोसै आं बिथांमोनानो आमथिखा एरियानि एकदम बस लिडार है नङा बिदासो आंनि बिदासो थाथ' आदा हरै संनाय खावनायखौ एसे देखायनि आं औ मैया लांदांमोन ना बेदरनिफ्राय लानानै एसे देखायलांनोसै आङो बेयावनो उन्दुखादों नामा मोनायाव माने बेदराखौ लांनोबो हागौ नालाय ने सोरबा थिग गैया बांग्लायावनो स्टेपजों गाखोदलायनानै देखायनोसै आं बायगोन ना मारा बायालै ने आदसा जोबजेनबायानो गोबाङैनो ने माने संगासिनो आरो बे मैसो बेदर ने बैजों अमा मैसो बैयो मा दाउ लकेल आदसा दे थाथ' गोरिफोरा नायदो नै मोनबेसे दं आंखौ साननानै खोन्थाला नोंथांमोननोहाय नैबे मा बेदर बोरमा ए नैबे रेजेक जाजोब्बाय ओरै दालि रुदों अमा बेदर संगासिनो दं हालदै होआखौ ने हालदै होआखौ बे दाउ लकेल जागोन ने संग्राया मिथिलायबावखाला माबाबो होनदोंलै लकेल बे मा बेदर जाखैलाय बोरमा हले बोरमा नै देलै आदा नोंसिनि संनायखौ मोनजासिगोन दिनैहाय औ नैबे लाब्रा बेबो लाब्रा नै दे नैबे ना नोंना बाहाङा नासोलाय नोंनि संनायखौ मोनजासिगोन दे एकदम दा जानायनोसै ओरैहाय नै फान्थाव भाजा जागोन बियो ने फान्थाव फ्राय दे लादु बानायनाय मा बानायनाय लादु बानायनाय आलासिफोरनो जाहोनो लादु दे दासो मोनजादों दे जादो माथो बिलाय दाउ बेदरजों जाबाय आं दे जादो दे ओरै बननै मैया देखायजोबखादों आं मैयानि भिडिअआव थेवबो देखायफामबाय नोंथांमोननो बे मैसो दे बेयावबो मैसो एवगोन नामा अमा ना अमा दे संनाय खावनायाव हेफाजाब होग्राफोर नोंसोर थिगैनो दं दे औ नै जोंनि है नङा नों आरामल' थादो हौवा गोदाननि बिमा दै लोगोफोर ओरैबो लिंहरनो जे सिथि लिंहरदों दे मादै दे खर' गरम जानांला नों दख'ना मोजां गाननानै आराम थादो मादै दे बेनिखासै दा दे मा बेसेबां लाया दामा बे 70,000 मय लाया गुवाहाटि गिटार हाउस ना नोंना बेसेबां लाया बाहाय बियो 50,000 मोन मा बियो XPS 10 थिगैनो दं नोंनालाय बे नोंना नोंना बैसो औ बेसेथो लाया नोंनालाय 451 थांदों माथो इलाय अक्ट'पेड SPD 20X आच्छा गंसे दङ न'आव गंसे दंबाव मोननै दंखायो
माथो हाजारसो खाबाय थावजों बिखाबाय मेथाइ रोजाबनांगोनलैबा आं रोंखाबा दोंसे एसेबाबो रोजाबनांगोन हायालै मेथाइ खननाया नांगौला सोरजोंबा बुलायनांगौला बुलायनांगौ बुलायगोन आं रोजाबनायाव गैया रोजाबनो हानाय नङा नंगौ बुलायनोब्ला बुलायनो हागोन बा दे जायखिया खुलुमबाय SN26 नि चेनेलावहाय बयखौबो बोरदोन गोथां इउटुबार ला जों सानैया 1 नम्बर बा जों सानैयानो एखे बोरदोन गोथांसिन इउटुबार नों लानानै फैबाय केकआ नोंनि आखाइजों बानायनाय जाबाय जाबाय औ आदा नै माथो ग्राउसो जालायबाय दे माबायदि रिजि दे फैसा लाग्रा दंसै सिङाव फैसा होआला हाबनो मोना लोगोफोरखौहाय फैबाय बहाय थाथ' ओइ नै थाथ' र' बेसेबांथो 1000ल'लैबा 1000ल' हरदोबा अनबायलै नोंखौहाय अनबायलैबा बेखौ बिराद अनजायोना मानसिया अनदोंरा खालिसो खम दा अननायखायसो जाखानो जाया नै हाजिरा दाम नांबाय 500 हरदोंमोन दिवानियासो दाम हाबदों फैदो मामा नोंबो मोनजायाखैमोनबा ने मोनजाखैबा गय जानानै गोथाव मोनबावगोन नोङो होमब्लाबो जानांगौलै बानेम बायदि देनजार जाखायोलै नोङो गयखौ दा बुंसै गय जानायाव जाखायो जों फैसा साननायाव गोलैबाय आं दे नों थिग खामानिखौ मोनबाय नोङो दे आयौ न'खरनि गोजासो ना नोंसोरबो दिनैसो मिथिबाय आं जेसमिन दे मेकआप बायगोन साननानैनो नोंसोरो एरायबाय मेकआपा दा गोलोमब्ला सेस माबा जाजोबगोन होमबालाय मानोथो गोलोमनानै बारसिखौबो बे साइडआवलाय आं बुजिबाय नैबे खनायाव थानानैसो अबजार्भ बानायदों सोर जोहोलाव फैदों आं टाइम मोनाखै भिडिअ खालामनोनो मोजां जाखानाय नंला आंना ब्लगानो आं बेयाव थाबायना स्टेजआव आंबो मोनथ'वाखै बिराद बुरजा दंबाव आरो गराय लालायना फैदों बा सालथे सानैजों जि समायदों जोंनि गेजेरावहाय एबा जोंनि लकेलावहाय खम समावनो माने साबसिन सार्भिस होनाय जोंनि ब्रादारमोनानो हाबा एबा एलबाम बायदि बायला जेरावबो केमेरा खेबनांगौ जायोब्ला नांगौब्ला ना बिशाल फंबायमोना मोजां बिसिना मोनसे टिम दङ दामाखौ मिलायसे रायलायनायनि गेजेरजों नामा एडजास्ट खालामना होयो बाजेटआव हाबहैयो आरो ना हाबानि बाजेट रिजनेबल प्राइस आं कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होना होखाबाय आं नोंसोरखौ अनबाय समाव माने हिन्जाव गोदाना ओरैबायदि खुलुमै सिंदुलायबाय नोंहाय फैजानोसो बादोंमोन साहा लोङा मों लोङा नोंनियाव दोनबोबाय गारिया लिंबोनायखौ नायबोबाय दिवानिया गावाखै दा थिगानो नै फ्रेट खोनायो दिवानि गावाखै दाबा खाथियावल' नोजोर होखायो बेसेबां होदों होआ नोंबो एसे नायहरा ना नुहुना नोंनिफ्राय गोजौआव दोनदां नुहुनो रा नुहुनो बिराद समायबाय बाबु जाबै लांखानायसै दा सफैबाय लाजिलायबावदों टिम्बार ग्रुपनि फैजोबखाबायलै नै गुरु गुरु दे लाजिबावो नै रेडि जाहैखाद' फंबाय फैदा फैदा फैदो दे माथो ओंखामखौनो रोंला नामा
ओंखारखौनो रोंला नामा ओंखारखौनो रोङाखिसै नामा होनदां जानानै दं होनबा रेस्ट लादो गावबा गाव सुबिदा लानानै जादोबा ओमफ्राय बाव फैदो दे भिडिअआ लावद्रायबाय लोगोफोर मोननै खालामद्राबा होमब्लाबो नै होस्राबावखानायसै दाथ' सेंग्रा नंलाबा सेंग्रा नंला नोंबो सिख्ला दा सानसै औ जोब्बाय 16 बोसोरनि काहिनिया बेयावनो जोबथ'बाय जाफुंबाय होनखानायसोमोन आं नों लिंहरबाय जिखुनु बिराद इन्जय खालामबाय फैदों रेंगा सार फैदों